उदां जाबाय जोङो नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै जोङो बरायनानै लायो आरो मिजिंथिबावदों फैबाय थानाय समाव जाहाथे नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो मोनसे फोथायनाय दङमोन जे सोरबाफोर जुदि मोनसे समाव प्राइमारियाव ब्लकआव बिटिसिनि डिस्ट्रिक्टआव लिडारखौबो आरो जोङो खौसे सेन्ट्रेलाव खालामनो हागोन होननानै बेबादि आरो बेखौनो सम बिपिएफनि दाननानै दिनै जोंनि बिपिएफ दोलोआव दोलोनि जयनिं जानो थाखाय जुदि मैखोम गोसो दैदेनगिरिफोर दङबा जाय जोङो दैदेनगिरिफोरा बिथांमोनखौबो थांनाय उननि 17 समाव बोसोर जोङो बरायनानै बर' लाबावगोन हारिखौ आरो बर'निखौ बे समाव दैदेनबोबाय जोङो नाथाय हाग्रामानि इउपिपिएल दोलोआव निष्कार्जनि थाखाय फैनानै बिथांमोना जुगदान हारि जानानै सिबिनायाव जोंनि दोलोखौ मजबुत मोजाङै बाहागो खालामनायनि लानो थाखाय हाजोबाखैमोन जोङो नोंथांमोन हाग्रामानि बयखौबो बेक्तिगत सार्थखौ जोङो जाफुंहोनो साबायखर बावो थांनायनि जाहोनाव बिथांमोननि এই गोरबोआव সময়ত दुखु আমি मोनदोंमोन ইউপিপিএল हारि দলৰ सिबिनो হৈ मिजिं थादोंमोन আপোনালোকক बेनिखायनो সকলোকে ধন্যবাদ দিছো डेम'क्रेटिकेलि जोंनि আৰু इउपिपिएल আজিৰ दोलोआ পৰাই गासैनोबो আপোনালোকে समान मोनथाय ইউপিপিএল দলৰ होनायनि जाहोनाव এজন बेखौ এজন मोजां मोननानै কৰ্মী दिनै হিচাপে बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरा আমাৰ इउपिपिएल দলত থাকি दोलोआव পেলাই बाहागो लाफैदों আপোনালোকে दा কাম मोनसे কৰি যাব खोथाया सैथो এইটো আমি फैगौ समाव আশা जोंनि ৰাখিছো मानव गेदेर चन्दन আৰু ब्रह्म অনুৰোধ কৰিছো बावैसो सिगांनो যদি আৰু बिथाङा जयन কোনোবা जालांबाय থাকি গৈছে आरो खाम्फा কোনোবা যদি बरगयारि আকৌ दिनै जोंजों জয়নিং जयन হ'ব আছে जाफैबाय गोबां स' मानसि আমি लानानै তেখেতসকলকো most नोंथांमोना साननैसो वेलकाम नेथ'गोन জনাম আপোনালোকে हाग्रामाया আমাক गाव हारसिं জনাব जानो थांगासिनो दङ আমাৰ आरो दोलটো गावनो সদায় খোলা बिपिएफ আছে दोलोनिफ्राय हारसिङै रिजाइन जानो एनी टाइम थांगासिनो दङ আপোনালোকে ইউপিপিএল দলত যোগদান কৰিব পাৰিব 14 नं चिरां दुवारनि थासारि नोंथाङा जे नोंथांनि गोख्रों हाबा मावनायनि गेजेरजों बिपिएफ दोलोखौ गैया खालामनो हाबाय माबायदि अनुभव मोनो जोंनियाथ' दहाय शिब सारा बुंलांखाबाय बेवहाय केम्पेइननि गोनांथि बे गैलिया समाव दा बयखौबो खेबसे आङो गसंनो जोंनि थाखाय गुरै 14 नं खावलायदों चिरां दुवाराव जोङो स्ल'गान होगोन हाइकमान्डआ डिसिसन আমি लानानै সকলোৱে এবাৰ बे থিয় 14 হওঁ नं चिरां আৰু दुवारनि আমি रायजो স্ল'গান राजाखौ দি बोरै পেলাই আজিৰ दैदेनलांनो যি दायित्व ফ্ৰেণ্ড होयो জয়নিং প্ৰগ্ৰাম बेनि सायाव এই गासिबो जाजोबलांगोन কাৰ্যসূচীটো আমি जोंहा সমাপ্ত কৰিম मानव गेदेर खाम्फा আৰু এই बिदा गेदेर শ্লোগানটো खाम्फा লিড কৰিবৰ बरगयारि কাৰণে মই आरो आंजों मायेन मोजां नार्जारी सोमोन्दो ডাঙৰীয়াক दंलायखायो অনুरोধ जोंहा गुड কৰিছো रिलेशनशिप दंखायो UPPL गतिके बियो सम बायदि गासिबो जाजोबलांगोन